Hi, welcome back to my channel and good morning everyone. आज अलग दिन है और yet again another day ना क्या बोलते हैं इसको. So I'm going to university as usual. You guys can see my activities, what I'm gonna do. Today is the second day of web seminar. I think web seminar is also going on. अभी सुबह से web seminar भी हो रहा है and अभी हम लोग सेमिनार जो रियल वाला है वहाँ पे जा रही हूँ. वेलकम. Hello, and here I am. Now your head of the department contacted me just a few days back, and Sini bas mandang. Oh, kali si kali. Jakpusi bongbai जोंहा. Jakpusi नङा मेरला खालि दं दिनैहाय. दिनै माबाबोना स्टुडेन्टस डे. क्लास गैया. इलानि बायबो निग्रायावबो गैया. जोंना सेमिनार थाखायसो. हमको फ्लैशलाइट नहीं पसंद. फ्लैशलाइट नहीं पसंद है तुमको? नों मानिदों? जमेट'आव अर्डार खालामदों. मानिदों मा जाग्रा? अमाजों माजों? चिकन. हा? चिकन. नै फालतु. मा होनदों? अमा चाउमिन. चाउमिन नङा, चाउमिन. Brandon. What are you playing? I don't know. ML गेलेदों बियो दुस्थु गथ'आ. बे आंनि आमाइ उन्दैसिननि फिसाला. What is your name? I don't know. Tell me I fast. don't know. Fast. David. नङा. आमबार होन मोजाङै. Tomato. दुस्त'. आंनि फन बायखोन्दा जों ML गेलेगासिनो दङ. बोलो. नाम बताओ नाम. Brandon. फरायनो हागोन ना हाया नोङो? हाया बांद्राय. नों लेखा गोरों नङा? वर्डखौ फरायनो हाया. होमबा नोंनि नामा मानो ब्रेन्डन? मिथिया. सोर दोना नोंनि नामखौ ब्रेन्डन? बाबा. गामिनिफ्राय फैनो लुगैनानै जोंनि आबौनि फंबायमोनहा गामियाव थांदोंमोन नालाय बिसोरजों बाथाबबोनानै फैथारबाय. बिसोर सानै आगै सानै फैदों Kisuma. आमाइ सानैनि फिसाला. बिसोर आलदा रुमाव थानानै साथाम गेम गेलेगासिनो दं. आंनि फंबाय बिसोर फंबाय सानै. बिदि गेलेनो मोननायखायनो फैयो बिसोरो न'आव लेखा फरायनो बानानैहाय. बन्द' मोनदों. मानो? मिथिया. गद' आला बिसोर थांलायबाय. लेखाखौथ' बिदि फरायानदां एफा कनसेन्ट्रेसन होनानै. दा हाग्रायाव दंदां. केम्पिं फान लागासिनो लो फिर से गेलेना दं. Chocolate. Say it again. I don't know what did I say. You don't remember? No. Why? I don't know. I don't know for what. I don't know what? For what? You forgot. Yes. Why did you forget? I don't know. That is my reason. You don't know that is your reason. Yes. Guys, पर आङो दिनै जा गोबाव जाबायमोन ब्लग खालामैया. मानोखि जोङो एसाइनमेन्ट इमारजेन्सि आयु फार्स्टआव गोलैबाय. इमारजेन्सि एसाइनमेन्ट होनांगौमोन नालाय ओंखायनो जों जा बिजि जानानै दंमोन. नै बेफोरखौबो नाय ओरैबायदि टेनसन मोनायावहाय. आदा माबा हैबावनांगौ. क्लिनार खालामनो थाखायनो थांबावबाय जोङो. बेसे खस्थ' नुदों MA फरायनानै. जिंदगी बर्बाद हो गई. जिंदगी जंड हो गई. खाने पीने के लिए टाइम ही नहीं है. This or that.
जों दा प्रिन्ट खालामनानै बेखौ साबमिट खालामखाबासो सानथि मोनसिगोन आरोना जोङो रायजाबावनायनि फाला फैबावगोन रायजाबावनानै फाला फैबावगोन रिभिउ होबावगोन बेहाय स्ट'रि राइटिं आरोना नोंनो रिभिउ होनो थिनजाया आं होनो थिनखागोन ब्लेंक जाफानानै थादों डेजार्टेसन नङा मोनसेल' बिना गोजौ गाहाय जा पयट्रि बायदि नायनि नोंखौ बिना नोंना बोरैबा सिन्था जायो पयट्रि बायदि नै मा जाखो बे मोनसे स्टाइलसो नै आंना एटलिस्ट नैबे जिं जिङाव समान समान जोब्बाव नुदों जायाखै सिङा सानथि मोनदों इउनिभार्सिटिनि बायरायाव फैदोंमोन जों नै प्रिन्ट खालामनो इउनिभार्सिटि सिंनियाहाय भिर जाथारो नालाय दा जोङो सारनो हैनोसै फैनानै सानथि थानोसै नायबावलायनो मोनथामल' आंना ओमफ्राय नायजाखो कभार पेजजों मोनब्रै काबार पेजजों मोनथाम बिनि सायाव लास्टनाव गैबावा मोननैल'लाय माथो बिलाइ आं स्ट'रिखौनो मोनासैबा बेनिखौ लिरलांबाय आङो आयौ आंथ' माबायदि आंथ' आंनि बाय'ग्राफिसो लिरबाय आयंनि स्ट'रि लिरबाय आयंनि but आंनि first work that's why I'm proud of our guest COVID symptoms मोन नामा आंना COVID symptoms and sinuses मानि दावराव बिसोरना 10,000 हाबदोंनोहाय जोंना दाबो गैया गैयैफ्रा दुखु जादों नै बेफोरो मारिया मासेबां दुखु ओरैबायदि दुखु बुंनाङा लास्ट बाय A few moments later. हाबबायना हाबबाय दहाय जि नार्भास जानानै खारलांदोंब्रा बियो आयु स्कलारशिप हाबनायनि थिगखागोन बेना मोखाङा जोंदों मालाय माबानानै अमा बेदर जागोन दा नै बयनाबो हाबजोब्बाय ओमफ्राय माबा गैयिफ्रा कार्ड गैयिफ्रा टेनसन जादों आंनाथ' कार्डआनो देबनानैसो दङ बख'जाया कार्डबो गैया जेबो गैया 10,000 मा मोनजाया ना 10,000 मिसआन्डारस्टेन्डिं जादोंना नोंसो आंखौ जानो थिनदों नों होनबाय केन्टिनाव जाहोबाबो जायो ओमफ्राय जों सानैखौ कुसबिजों आंजोंखौ अमस्रि नङाबा फुज नङाबा सौखायाव जाहोनो होनखादों ना आंना कार्डबो गैथ'वा जेबो गैथ'वा फैसाबो हरनो हाया नों नेक्स्ट मान्थआवसो मोनजागोन नेक्स्ट मान्थआव माथो होगोन जों केन्टिनाव सिंग्रा मोनसे ओमफ्रायो साहा मोनसे लोंगोन मौसुमि नों माला जाहोयो बिरियानि जानो लुबैदोंमोन आं आंहा हारसिङै जाहोआ सानै बेनिफ्रायनो बुंखादोंना बिरियानिखौ साबमिट खालामनो हायाखै नै बिसोरबो आयु नै जा बिजि जोंहा सानथि होखांनानै सस्ट'रिबो एकाउन्टबो 10,000बो 1 eternity later. नै आं बिसिनि मबिलिटि मोननायजों जानो फैदों मासेबां जायो बिसिनिजों नोंसोर साथामासो दा जाबावाखै खानामाव खानाया खोबथार नैबे फन हमनाय नोंजों थांजोबनायखायनो जाखानोसै नायो बिसोरो आंनि खाथियाव बिदि बुंबाय थायोबा मानसि बाया बेलाय एक बुर्गी नङा बुर्जी एक बुर्जी बुर्गिर होता है सब होता है ना गभर्नमेन्टनिफ्राय आं
आं दिनैसिम ना 1000 मोनदों ना 500 खौनो मोनदों आं मिथिया सरकारा मा सानबाय थादों आं स्कलारशिपखौ एप्लाइ खालामबाय ओमफ्राय हाबाखै आं sad life mau misalnya thumbnail खेबनो सानदों बे मालायनि mobility मोननायनि फैसाजों जादों ha 2000 mencapai नंगौ उन्दु गाबनानै जाहोआबा होननानै ha जाना होनो sayang nak nah गारि नेगासिनो दङ दाने जानानै फैखांबाय आंना ससमा गोमादों मेगनावहाय निबाय जा सानानै दङ आंना आं दिनै बास गोदानजोंसो गाखोनो सानदोंमोन फैगौ मानो फैखो जोंसो थागोरदोंमोन ओइ नों मोनायाव आंनि माबाखौ मानो दानजोबा हो बे आंनि सबसे फुराना फन ओमफ्राय बाहाय आंनि नङा बे आंनि करियानफोरसो दे बे बयफ्रेन्ड नङा मा होनोमोनलाय ओरैबादि बुरजा आंनि मेमोरिज दंमोन आरोना बेखौहाय आंनि फुरा फट' भिडिअ गेलारिखौ खालि खालामदों बे एमएल गेलेनो बे फनाव खि एमएल गेलेजायोलै बेहाय नोंखौ सोरजोंबा बिब'मोनबा बुजाखाबायमोन नोङो आंखायसो ओइ what do you have to say I don't know बुनो नोंखौ बुब्रा हायोबा बुबा मा खालामो नोंलाय बुबा खारगोन माइ खानो नों जायगायाव बबे जायगायाव जायखिया जायगायाव मा जायगायाव क'क्राझाराव नागिरफिननानै होखा नागिरफिननानै बेकआप दंना गैयाथाय नागिरनानै होफिन आमबार ओइ गिखायाना रायजायै बुजायैखायनो गिखाया दा आंखौहाय बारा अनब्रेनायखायनो ओइ आमबार नागिरना होफिन महात्मा गान्धी नोंसो आं मा नोङो अमा नों आंनि ससमा खावदों ना गाबाय आंनि ससमाया गोमाबायथ' सिखाव नोंनो सिखाव गाहायाव दं खोमा हो गाहायाव दं नों खावखादों बे नों फैनायनिफ्रायनो गैया हो नागिरदो माने बे फार्स्ट माबायाव थांनायाव माथो मोना फार्स्ट स्कुल थांनायाव कलेज थांनायाव लायबाय मोना मैया गैयामोन ना मैया गैयामोन नायनायनि थाखाय सुक्रिया भिडिअखौ जोबजासिम नाय गोजोननाय थाबाय दे होनला गोजोननाय थाबायखौ गोजोननाय थाथों थादोंसो गोसोआव